Bye. Hi guys, মোৰ নাম নিৰঞ্জন ফুকন। মই বড়োটো অলপ জানো আৰু অলপ চলপেই মানে বুজি পাওঁ। ত' মই অসমীয়াতে কৈছোঁ সেইকাৰণে ছাপোৰ্ট কৰিব তাইক, তাৰ চেনেলটো চাব। এণ্ড আজি তাইকো লগ পাই ভাল লাগিলে। इयावनो फैनानै जिरना थाफैनांसिगोन। बिराद बार नाङो माथो, बिराद सान्ति जायगाया। जोङो नैबेयाव नैबे रेस्टुरेन्टाव हाबनो नागिरदों दायो। बेरायनो फैदों आरोना। नैबे मेडामनि रुमाव फैदों जोङो। सोर गिदिंलायबोदों जोंहानि आब' मामानि फिसाजो। जोङो नायदां आं आदा सिमां आलासि जानो फैदोंमोन नै आब'नि रुमाव बेरायफैबाय आरो दसे। नायदां गाइखेरा लिंहरदो। भिडिअ लागासिनो दंमोन। नोंनो बानायलांबाय लिंहरदो गाइखेरा माबा खिसाराया आंखौसो नंमारगौ सानलायलायदोंमोन आङो। सिङावबो नै नुदों देलाय नै एफागोस गारजोनदो नोङो। नोङो बोरैबा बोरैबा होनथारदों। जिरायथ'नोसै जोंनियाव। स' गाइस, जोङो निरन्जन फुकनखौनो नेगासिनो दङमोन। दायो सफैबायबो, ओमफ्राय ज'नो जिरायलायबाय। Children used to run and play. Look at all the mess we made. Guess I never know where it went wrong. Sometimes I feel like all that's sad, 'cause viral then people forget. In this crazy world I don't belong. I see fire burning but I close my eyes. Falling out of place. I see trees ripped from the ground, but nobody makes a sound. I see fire burning, but I'm fine. I am nobody. The future feels so unsure. Didn't we deserve more? The burden that you left is way too heavy for me. Do you ever feel like the world would die out? My anxiety's off the roof, I cry out. We have gone too far, take me back right now. I see fire burning, but I close my eyes. Everything is falling out of place. I see trees ripped from the ground, but nobody makes a sound. I see fire burning, but I'm fine. I am nobody. So guys, oंखारबाय
फुजानि थाखाय मोनबाय डेक'रेसन खालामगासिनो दङ हेलौ गाइस नै आङो सासे लोगो मोनदों आरो निरन्जन फुकन ओमफ्राय बिथाङा बहुत फेमास आरोना ओमफ्राय एलबामबो दंना बिराद बुरजा ओमफ्राय मा दं मिथिया आङो ओमफ्राय लोगो मोनदों आङो बेयाव थायो माने जोंनि खिजानिनो डिब्रुगड़ तिनसुकियानि आरोना ओमफ्राय जोंनि खिजानिनो नालाय आङो लोगो मोननानै बिराद मोजां नांदों आरोना ओमफ्राय नैबे गुवाहाटियावनो थायो इयो ओमफ्राय लोगो मोननानै दा सिनाखि जालायबाय खाथिनि नालाय ओमफ्राय आं दा एसे नोंथांमोननो सिनाखि होसिगोन आरोना दे फैदे खुलुमबाय हाय गाइस মোৰ নাম নিৰঞ্জন ফুকন মই বড়োটো অলপ জানো আৰু অলপ চলপেই মানে বুজি পাওঁ ত' মই অসমীয়াতে কৈছোঁ সেইকাৰণে ছাপোৰ্ট কৰিব তাইক তাৰ চেনেলটো চাব এণ্ড আজি তাইকো লগ পাই ভাল লাগিলে আজি বহুতে সুন্দৰ টাইম এটা ইভিনিং এটা একেলগতে স্পেণ্ড কৰিলোঁ আমি চ' চাই থাকোঁ তাই ব্লগটো চ' আকৌ লগ পাম কেতিয়াবা কিবা আৰু এলবাম আছিলে ন কি এলবাম আছিলে বৰ্তমান এতিয়াতো অসমীয়া গানেই কৰি আছোঁ তাৰ আগত কিন্তু মই ত্ৰিপুৰী ককবৰ্গ লেংগুৱেজত কৰি আছিলোঁ আৰু ডেফিনেটলি চাইছে চাগে গেমশ্ৰীৰ লগত মোক আংনি মিজিং ফাৰ্ষ্ট বড়ো চং আছিলে এইটো আপকামিঙো আহিব আৰু প্লেন হৈ আছে বোলে চ' চাই থাকিব আৰু অলপ আশীৰ্বাদ বি কৰিব মোক थेंक इउ बाय जों थांसिगोन दायो लोगो मोनदोंमोन बिथांखौ आब'नि रुमावसो फैदोंमोन जोंहानि मामानि फिसाजोनि रुमाव ओमफ्राय दा थांसिगोन आरो 1 घन्टा लायो बेनिफ्राय जों दा जु रडआवसो दङ जु रड ओमफ्राय आहमगावआव थांसै थांनो बाबायो माने बरिं मोनबाय खोमा ओंखारखानाया मानसियानो लांफानो नागिरदोंमोन नैबेखौ ओमफ्राय नैबेखौ लांफानो नागिरदोंमोन ओमफ्राय थांनो बागारगारबायनो बरिं मोनबाय खोमा जोंहानि आब'आ सुन्दुरि नंगौ आंथ' थाफानो होनसै जाबि दै बाय बाय मोजाङै था ओं बुजियो नै आब'खौ लाफाबाय जों जोंनि केमाव लाफाबाय थांगासिनो दं जोङो दायो उबेरजों खोमसि जाबाय आरो स्रां नुदों जानायनि टाइम जोङो दायो सफैनानै ओंखाम जाबाय लोगोफोर एसेयावनो दोनथ'नोसै भिडिअखौ